Hello friends, welcome back to my channel. Dinini video an jahaibai amelanau thanggon dinai Abowni Bwswrari Thwinaisanni ओंखारगासिनो ai माने आमायनि फिसाला बाबु so दिनै आबौ लाहानाव just ओरैनो फिसा खुंथाय फालिगोन बोसोरकियानि so जों ओंखारनानै दङ आमायमुखौ नेना दङ आमायमुआ लांफैगोन जोंखौ बेटार गारदो so मोनफैबाय खोमा बिसोरो नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो थुदो बिदिब्ला नै जों ओंखारबाय दरजाफोरखौबो मार जि देन्जार मार दरजाखौ सोरहानो नै बेटारि गारिया मोनफैबाय जोंनिया ए मामु नै बेनो जाहैबाय ताम्रेश्वर मन्दिर मोनफैबाय जोङो नै दायो जोङो खावैमारिनि एबसुआथाय मोनफैबाय नै आबैलानाव सफैबाय जोङो नै बेयाव आबौनि फुजानि जगार खालामबाय थादों आमाइमोना नै बेनो जाहैबाय जाहानि आबौ थांनाय 2020नि 10 सेप्तेम्बराव आबौनि मुङा बिरेन बर'मोन आबौआ बोसोरसे गाहाम बेरामाव गोग्लैनानैहा थैनांबाय बिनि जिउमाया जाहाथे बयनिबो अननायाव आलो गोजोनै सोरगोआव मोजाङै थाहैथों नै दायो जों बुट जागासिनो मोनजाबाय आपेलानो दासो मोजां नांबाय ने स्रां स्रांनो आनै दसे थानिलै र' सोरबा दङ नंदोंमोन खोमा आनैया hey guys नै बेनो जाहैबाय जाहानि आनै उन्दै बेखौ तामिलनाडुनिफ्राय जाहा आमाया लाना फैदों आनै फिसा लानाव दंफैयो जोङो नै हायबो होना मा जादों मा दुखु जादों गोलैनायनि गोलैबाय बेसाराया लामायाव आयौ जोंबो गोलैन गोनां जादोंमोन गोलैजाया थेवबाबो गोलैबाय हाय बेसे क्लास मोनैखो हा नेफाय सान्दुं गोसायनो सान्दुं गोसा बेसे क्लासाव फरायो होनदों मिथिया ना फरायाखै नोङो क्लासाव फरायो क्लास 1 ना नार्सारि ना केजि ना नार्सारि नै बेयाव गामिनिफोरा ओंखाम जागासिनो नै बेनो जाबाय थैनाय आबौनि बिदा आबौ दे सिद्दा सिखाना नै दायो जों ओंखाम जागासिनो आइमोनजों आंनो रान्दिनि मेन आंनो रान्दिनि मेन नै बेनो जाहैबाय जाहानि आबै आइनि बिमा मिरामिस फाजा रानगासिनो नै दायो जों गासिबो थांनो ओंखारबाय ओइ लीला नै बेनो जाहैबाय जाहानि आदैनि फिसाजो मिस
pria borok. Mana tamu angkat sih abdul kucah be. Pria nih binanau mayu hai nasri. Aneh keter biasa nggak nih? Hello. Hai. Dulu mungkin nusra. Next vlog aku. Mayu. Bisor nalai. Lebih kok. Ciur lang lu. Ayo saja. Ayo cince. Cika kau lila lah. Lila ni macam. Deh nih. Bye bye. Bye. Hai serang dah. Bye. Deh. Bye. Bye bye. Ada. On pi bye no.